गासै मोनबा माखासे गोनां सोंलु बिथाङा थिखांदों आरो बिथांनि सोंलुफ्रा फ्राय इम्पर्टेन्ट मोनफा सोंलु होननानै आङो बिबेचना खालामदों। बिथांनि प्रथम सोंनाया जाबाय जे बड'फा सुपार 50खौ दानि गभर्नमेन्टआ कन्टिनिउ खालामगोन ना खालामा। आङो बेवहाय क्लियारलि दिनैनि बे हाउसखौ रैखा खालामनानै फोरमायनो सानदों जे बड'फा सुपार 50 फैनायनि सिगां मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव 2005 निफ्राय 2015 सिमहालागै जि गभर्नमेन्ट दंमोन, बै समनि बे लागातार मोनथाम टार्मनि गभर्नमेन्टआवनो जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्राय फैनाय मेलेम गोनां जोंनि माखासे फरायसाफोरखौ बिटिसि सरकारा रांखावरि अनसुंथाइ होनानै एपिएससि, इउपिएससि, इन्जिनियार, मेडिकेल फरायनायनि नामाव गोबां हेफाजाब खालामबोबाय थादों। नाथाय बे समावहाय जोंनो बिटिपि दैदेननायाव जे गभर्नमेन्ट दंमोन, बे गभर्नमेन्टआ बेफोर गासैबो प्रग्रामखौ मोनफा नाम दोननानै सालायबोनाय जायाखैमोन। जायनि थाखाय जदिउ सरकारनि मोनसे बिराद मोनसे पपुलार आसनिमोन, होमब्लाबो बेखौ साधारन आइ आफा रायजो राजा मानसिफ्रा मोजाङै मिथिनायनि खाबुखौ मोनाखैमोन। दा फैयै जों नुदों जे थांनाय बे 15 बोसोर बिजेपि सरकारनि आमोलाव सरकारि बाहागो रां अनसुंथाइ होनायनि गेजेरजों जेखिनि गरिब गुन्द्रानि न'खरनिफ्राय फैनाय फरायसाफोर बिथांमोनखौ जे फरायनायनि खाबु होदों, गुबुन कचिं सेन्टाराव जे फोरोंनाय जादों, बिथांमोनहा फ्राय गोबाङानो IIT मोनदों, NIT मोनदों, इन्जिनियार फरायनायनि, डक्टर फरायनायनि बे खाफालखौ बिथांमोनहा मोनबोनो हादों।